बे समाव गिबियावनो आङो ददेरे क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ हामबाय होननायजों लोगोसे साफ्रोमबो सोद्रोमाखौ हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे जाय स्पन्सर खालामनानै बे खेलाखौ होदों बेनो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौबो हामबाय होननाय जासिदों। मानो होनना बुङोब्ला बे मागथाइगाव ददेरे क्लाब बे फिल्डआवहाय बे खेलाखौ नुफैनो मोननानैहाय गोबांथार गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला गोबांथार दिनैहाय बेवहाय हिन्जावै हौवायै बा बेबादिनो बिभिन्न जनगोष्ठिया ज' जानानैहाय दिनैहाय नैबे खेलायावहाय जुगदान होफैदों बा जाफुंहोफैदों। बेबायदिनो आंखौबो जेरैबायदि लेंहरदों दिनैहाय बेबायदिनो आंबो नुजाफैदों आरो बेवहाय एक्सुवेलि मोननै एंगेलावहाय गेलेनाय जादों, बयसबो दङ आरो गार्लसबो दङ। दा बेनिखायनो मोननैबो साइडनिफ्राय गेलेनायखौ जेरैबायदि 40 बेखौ नुनानै खुब गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे रंजाथाव बाथ्राया बेनो जे बेंगलनिफ्रायबो टीम फैदों। बेनिखायनो बेंगलनिफ्राय गेलेफैनाय जेफोर टीमफोर जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनिफ्राय दैदेनबोदों बिथांमोनखौबो हामबाय होननायखौ जासिहरदों। फुटबल गेलेगिरिफोरखौहाय माबोरैबा जौगानो हागोन होननानै दे फुटबलजोंहाय जोङो गोबांथार दिनैहाय जिनिसा गावनि फिजिकेलि जोङो जिनिसा स्ट्रं जोङो खालामनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो स्पर्ट्सनि दुआरै गोबांथार गावखौहाय थांनानै थानायनि मोनसे राहाखौ जोङो लानो हायो। मानो होनना बुङोब्ला स्पर्ट्सनि थाखाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जायगा दं। बेनिखायनो जोंनि थाखाय स्पर्ट्सआ खुब गोनां देहानि थाखायबो आरो गावखौ थांना थानायनि मोनसे लामाखौहाय जोङो दिहुननानै लानो हायो। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय जिनिसा फरायनायजोंल' जोंनो फरायनायखौ नांगौ, खिन्थु फरायनायजोंल' जे दिनैहाय साख्रि मोनो बे नङा। स्पर्ट्सजोंबो गोबांथार डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो हायो। दा बेनिखायनो स्पर्ट्सआ जोंनि थाखाय खुब इम्परटेन्ट आरो मोनफ्रोमबो ओनसोलावहाय दिनैहाय जिनिसा स्पर्ट्सआ दावगाबोगासिनो दङ आरो गोबां जायगायाव दिनैहाय निस्सय मोनसे जागरन जादों इयुथफोरनि गेजेराव डिफेन्स फारसे बा मोनफ्रोमबो बिथिङावहाय दिनैहाय मोनसे गावखौ दालांनायनि मोनसे लामाखौहाय थि खालामना लानो हादों होननानै आङो आसा खालामनो हायो। गोबां लाइमोनफ्रानो निसाजों गब'नानै दं, बिसोरनि थाखाय ना निस्सय गोबां दिनैहाय जिनिसा लाइमोनफोरा दिनैहाय निसाजों गब'नानै दङ। बेनो सिगांहाय बेबादिनो स्पर्ट्स फारसे एसे गेप जादों बिभिन्न खारनावहाय। दा बेनिखायनो गोबांथार दिनैहाय लाइमोनफोरा नंगौ ड्राग्सजों दिनैहाय आन्दायनानै दङ। नाथाय बेबादि एरियाफोरावहाय बोथोरजों लोगोसे समजों लोगोसे जिथु स्पर्ट्सखौ कन्टिनिउ खालामलांबाय थायोब्ला होमबा स्पर्ट्सआव मोनसे इयुथफ्राबो बिजि जानानै थागोन। दा बेनिखायनो बेबादि स्पर्ट्स होनाया खुब मोजांनि बाथ्रा। स्पेसियेलि आरोबाव आङो बे ददेरे क्लाबनि मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ हामबाय होननायजों लोगोसे स्पन्सरखौबो आङो हामबाय होनदों आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेलफोरखौ आङो सान्थ्र'यै हामबाय होनदों। मानो होनना बुङोबा बेफोरबादि खेला होनायजों लोगोसे गोबांथार जोंनि जे ड्राग्स एडिक्ट जानानै थानाय बिथांमोनाबो निस्सय दिनै नङा गाबोन बुजिनो हागोन आरो बे स्पर्ट्सआव लोगो लाबानो बे ड्राग्सनिफ्राय गोजान जानो हागोन होननानै आं मिजिंथियो।